आङो बिजनीनि मोनसे लेसियागाव बे समाव आङो इउपिपिएलनि मोनसे ब्रैथि बोसोरसालिया बेयाव मोनसे जुथुमा जादों। बे समाव आङो क'क्राझार ल' कलेजनि बिथां बेल्लाव केकारजि बिथांनाव आङो सोंनो नागिरदों बिथाङा इउपिपिएलआव मानि थाखाय जयेन जादों आरो बिथाङा जयेन जानायनि गेजेरजों जोंनि बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम बिथाङा मा मेसेज होयो बिथांनाव जों मिथिना लानि। फैबाय थानाय समाव बिटिसिनि राजखान्थियाव मा मोनसे सोलायनाय फैगोन? फैबाय थानाय समावल' नङा, थांनाय माखासे समावनो बिटिसिनि राजनितिया सोलायनाय फैदों। जों मिथिगौ बर' हारिया आलादा हादोर सोरजिनो थाखाय 1967 निफ्रायनो बिटिसि पलिटिकेल पार्टी दानानै आन्दलन खालामबोदों। नाथाय बेजों बड'लेण्ड रायजो मोनबोआखै। 1987 नि 2 मार्चआवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव अल बड' स्टुडेन्टस इउनियना सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन। जों बयबो मिथिगौ जों सेपारेट स्टेट मोननो हायाखै। नाथाय 1993 नि 20 फेब्रुवारि खालि जे सान्थि सुक्ति जादोंमोन, बिनि गेजेरजोंनो बिएसि सोरजिजादोंमोन। नाथाय बिएसि सुक्तिनि गासै दफाफोरा मावफुंजायैलाय दुलाराय बर' फरायसा आफादा 1996 सनावहाय बड'लेण्ड डिमान्डखौ दिखांफिनो। लोगोसेयैनो 1996 सनावनो बिएलटिनि जोनोम। बिएलटि आरो एबसुनि दैदेननायावहाय बड'लेण्ड सोमावसारनायनि फिथाइ महरै 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बर'नि मोनसे नैथि गोरोबथा जानानै फैयो। बे गोरोबथानि थाखाय बिटिसिआ जोनोम जायो। नुनो मोनो बिटिसिनि गोबांथार दफाया मावफुंजाबाय, जेरैहाय डिमार्केशन अफ बाउन्ड्री, डिलिमिटेशन अफ कन्स्टिटुएन्सिस, विड्रअल अफ द केजेस, रिलिफ एंड रिहेबिलिटेशन, होल्डिंग अफ द इलेक्शन। बिनि थाखायनो 2005 सनावहाय बिटिसिनि गिबिथार बिसायख'थि जानानै थाङो। नाथाय दिनैहाय 2005 सननिफ्राय 2020 सनसिम बे बिटिसि सुक्तिनि गोबांथार दफाफ्रा मावफुंजायाखिसै। जेरैहाय बिटिसिआव लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ आरो फाइनान्सियेल पावार दं। लेजिस्लेटिभ पावारखौ एक्सारसाइज खालामनानै गोबांथार बिला पास जालांबाय बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय। नाथाय बे बिलफोरा अनारेबल गभर्नरनि एसेन्ट मोनैनि थाखाय एकआव कनभार्ट जायाखिसै। हाग्रामा महिलारि बिथांनि राजखान्थिया आथिखालाव मा थासारियाव जागोन अब्ला? जोंनि गणतन्त्र हादोराव हाग्रामा महिलारि बायदिनि बिपिएफ राजखान्थि पार्टिया गावनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ। खिन्थु जों बुजियो बिथांनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिसिनि बर' रायजो आरो बेयाव थानाय गुबुन गुबुन रायजो राजाफोरनि हप्स एन्ड एसपिरेशन्स, गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बिनि थाखायनो बर' आरो बिटिसिबासि रायजो राजाफ्रा बिनि बिकल्प नागिरदोंमोन। बे बिकल्पखौ दिनैहाय थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों गोरोबथा खालामग्राफ्रा ज' जानानै इउपिपिएलआव जयेन खालामनानै फैगौ बिटिसि इलेक्सननि थाखाय जे जों साखाफारा जानाय नुदों, बेखौ नायोब्ला हाग्रामा महिलारिनि जे बिपिएफ दोलोनि राजखान्थि बे जोबनायनि लामायाव फैबाय होननानै आङो बेक्तिगत भाबै साननानै लायो। नोंथांमोना देरहानायनि उनाव इउपिपिएल हिसाबै रायजोफोरनिसिम मा खामानि मावगोन होननानै जोंनि खौरांजों फोरमायगोन? जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय फैगौ बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थियावहाय 40 जोंनि समस्तिफोर, बेवहाय 40 जन बिजाथि जों फसंगोन। जोंनि गोसोआव फोथायनाय दङ जोङो गोबां बिजाथिफोर देरहाबोनानै बिटिसिखौ जों दखल खालामगोन। नाम्बार 1 एजेन्डाया जागोन जे दाख्लैसो जानाय 27 तारिख जानुवारिनि थामथि बर' गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ जोङो आखरे रुपायन खालामनायनि जों बेबस्था लागोन। आंनि अपिनियना बे जे जोंनि राजनैतिक भाबै रायजो राजानि जे मावनो गोनां हाबाफारि, नंगौ गासिबो राजखान्थि हान्जाफ्रा बेखौ मावो। आं बुजियो जोंनि गेजेराव जिहेतु
गोबां दाबि दावाफोर दंमोन बे दाबि दावाफोरखौ गोबां सम गोबां राजखान्थि आरो अराजखान्थि हान्जाफ्रा आन्दलन खालामबोनानै गोबां जोंनि गेजेराव गोरोबथा लाबोबाय एसे आगोल रायखांनाय बायदि 1993 नि 20 फेब्रुवारिनि BSc सुक्ति 2003 नि 10 फेब्रुवारिनि BTC सुक्ति आरो थांनाय 27 जानुवारि 2020 नि जे थामथि बर' गोरोबथा जोंनि गेजेराव मोनसे प्रायरिटि जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बर'नि सार्भाइभेल इउनिटि एन्ड प्रस्पेरिटिखौ जों लाबोनोब्ला आरो BTC आरो जानो गोनां BTRनि बर' सुबुं आरो बेयाव थानाय गासिबो जाति जनगोष्ठी धर्म अबलम्बी मानसिफोरनि अल राउन्ड सिकिउरिटि डेभेलपमेन्ट लाबोनोब्ला दाख्लैसो जानाय जे थामथि बर' गोरोबथानि गासै दफाखौ जुदि जोङो आखरे आखरे रुपायन खालामनो हायो आंनि गोसोआ बुङो जे जों लुबैनाय जे बर'नि इउनिटि सार्भाइभेल प्रस्पेरिटि आरो अल राउन्ड डेभेलपमेन्ट बेखौ जों लाबोनो हागोन आरो बेखौ लाबोनो थाखाय दाख्लैसो सुक्ति खालामनाय जे अन्यतम साक्षरकारि मुस्रि प्रमद बर' बिथाङा UPPLआव जइन खालामनानै वार्किं प्रेसिडेन्टनि बिबान लाबाय आसा खालामदों गासिबो सुक्तियाव सहि होग्रा आफाद आरो नेताफोरा जेरैहाय बिथां रनसायग्रा नाब्ला दैमारि धीरेन बर' गबिन्द बसुमतारी सावरायग्रा आरो बिथांनि लोगोफ्रा आं आपिल खालामो गासिबो UPP हानजायाव हाबफैजोबनानै बेनि नेता आरो कर्मि जानानै जिहेतु सुक्तिखौ खालामनाया जोबोद गोब्राब खामानि आं बुजियो सुक्तिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाया बेनिफ्राय गोब्राबसिनखौ बे गोब्राबसिन हाबानि थाखाय जों रेडि जानांगौ जायनि थाखायहाय आरो खेबसेबाव बर'फ्रा